दै सिङाव हाबजोब्बाय बाजै हटेल नै पुलिस पइन्ट नि बेनो जाबाय क'क्राझारनि सेस लोमजोब्बाय guys welcome back to my YouTube channel लोगोफोर ओरैबायदि डेन्जार बाना जाबाय लोगोफोर क'क्राझारावथ' आं दायो बेखौ नायनो थांगासिनो आरो ना माने नै लोगोफोर अखायानो गारनो रोंला आरो ना थ' खोनादों जोंनि रुमा पुरा लोमजोब्बाय आरो ना माने आं दायो रुमनिफ्राय गुबुन मोनसे न'आव फैबाय माने आलासि जानायाव आरो ना थ' दायो जों लोगोफोर एसे नायनोसै क'क्राझाराव मा जायगासिम देखायनोसै आरो ना बहुत दुखुनांथाव जादों लोगोफोर हा माने गोबांनि न'खरावनो दासान्दि लोमथामजोब्बाय आरो ना क'क्राझार थ' नायदो गाइस नै क'क्राझारनि हालोद आरो ना बे नै डन बक्सनिफ्रायनो स्टार्ट जायो दै बानाया दायो आं थांगासिनो टाउन जार ना नायनो मा हालोद जागासिनो बांद्राय जाबायथ' नै बाजै हटेला दै सिङाव हाबजोब्बाय बाजै हटेल येस वाव ओइ थांनांगौ दे दैया आयु हाबजोब्बाय नै पानि हो गया रे थांला गोरबो बिराद दै दंखायो बारा थांला जों गोरबोआ आरे अबाव थांनांगौ जोङो दा थांना आरे थांलालै समायना सिख्लाफोर नै क'क्राझारनि थ' नोंथांमोननियाव बेसेबां लोमदो एसे कमेन्टआव खोन्थाहरलाय गाइस ना नोंथांमोननियाव बेसेबां लोमदो माने आरो ना थ' गुवाहाटि क'क्राझार सेस आरोना नै फ्लाड थ' आं लाइफआव बियो नुफेराखैमोन दै लोगोफोर नुबायना मा अबस्था जानानै थांगासिनो मा अबस्था दायो जागासिनो क'क्राझाराव ओमफ्राय नै दायो जों थांगासिनो पुलिस पइन्ट आरो ना थ' एसे नायनोसै पुलिस पइन्टआव मा हालोद जागासिनो आरो ना थ' पुलिस पइन्टआव एसे गोथौ दैया बिदिनो कारफोरानो पाल आधा लोमखादो आरो ना लागाव बाइक लानो हागौलै जेनेबा बाइकफोरा लाना मा जाखो नै बेयाव नाय आरो ना बेसेबां गोथौ आयै भगवान नै pa tsunami coming tsunami ada le tsunami oi lagau this is Kokrajhar guys this is Kokrajhar ayo udah le menang sih gimana beone serah sih gimana ayo nela ini sih gimana mahina bagi tolong pernah Kokrajhar mahal जागासिनो ayo dancer le गारि फ्रि माबाना माने ओके दायो डेन्जार अखा हेभि रेनफल आयो नै पुलिस पइन्ट नि बेनो जाबाय क'क्राझारनि सेस लोमजोब्बाय गारि फैदो आयो क'क्राझार जोङो नायनो थांगासिनो गौरां दैसानि दैया बेसेबां उसिफावदों एसे नायनोसै थ' नै रेडि भाई नै UN नि फरायसाफोरा एसां दै बानाबाबो नै फरायसालियाव फैबावदो आरो ना नै थ' अके लोगोफोर दायो जों सफैबाय दै जोंनि रुमाव आरो ना थ' नायनो लादों जोंनि रुमा बोरै अबस्था जानो थांगासिनो माने जागासिनो दै आयौ मिथिगासिनो आयौ लोगोफोर जोंनि रुमा नाय मा थांनो हायालै थांथारगोन आं मा थांगोन नोंबो थांनायनि आं गाइस थांनायनि आं लोमा oh my god this is our room नङा नायनांगौ नङाबा जोंनि बिसनाफोरा गेसफोरा मा जादों माइरं दोङोमोन लोगोफोर गेस दोङोमोन आयौ सेस खाबियो नाय एसे गोथौ नायनि बेसेबांबाबो लोगोफोर गावनि रुम नङा होनबा एसे नायना फैनाया फार्स्ट जायो नङा होनबा थ' आयो आं बिदि दै जानो सानथाराखैमोनलै नाय आन्थु बारबाय हागोन ना oh my god ayo टेबुला बिसनाया गोजौ जोब्बाय लोगोफोर नै आयौ निबे आंनि बिसना माने आयौ बिसनाया गोजौ जोब्बाय आयौ ओमफ्राय आयो जेनेबा मा जागोन माबालाय आयै थ' लोगोफोर जों मैया हराव फैनानै आबौमोना बिनि माबाफोरखौ माने लेपटुलिफोरखौ लांफायबाय आरो ना कारजों थ' कारानो माबा गोबाव सिबावगोनसोनो नै बिसनाया अबस्था नाय लोगोफोर नाय एसां गोथौ नाय आन्थु बारबाय नै आन्थुनि बे हा आन्थु हमनालाय 1.5 फुट जाखो दैयानो हायो नै जेरै गेसा किटचेन oh my god बेसे my god गोरबो उठी दै बाना जाबाय दैया लोमबाय उठी गोरबो
oke लोगोफोर नुबायना जोंनि रुमा मा अबस्था जागासिनो दायो थ' नोंथांमोननियाव नोंथांमोननि गामि नोंथांमोननि न' बै थासारि एसे खोन्थाहरबानो जागौ कमेन्टआव दे थ' आसा खालामो गासैबो थिगानो जागौ मानोना जोंनि रुमा लोगोफोर एसे गाहाय आरोना माने बिथाया एसे गाहाय आरोना नै मालिकनि बिथाया एसेबां गोजौ खिन्थु जोंनिया बहुत गाहाय आरोना थ' बेनिखाय बहुत माने दोबैलाङो आरोना थ' दिनै सानसे हाबावदोंबा दैया बिसोर फैदो आरोना रेकर्ड दङ आरोना गोदोनासो जायोनो मालाबा मालाबा हा ओइ जिबौ दोङो माबा सौग्राबायलै आङो दिनै बै दोङो एनाकन्दा ओइ अखा हालायबायलै गाइस अखा हालायबाय लोगोफोरा ओरैबायदि गिथावना महर लाबाय गौराङा देखालाय फलाय नालाय मारै बोहैलांदों नाय ओरैबायदि देरबाय नैफोराव पिकनिक जायो मानसिफोरा पिकनिक जानाय पुरा जागाफोरा लोमजोब्बाय आरोना नै बोरै मा लाबोजोबदों नै बिफां लाइफां लाबोजोबखादों आरोना डेन्जार दैलै आयु सेस बिब' जोंनिया गोजांजोब्बायनो दायो थांसै लोगोफोर हा जि आइ देखाबाय आं बिदि थासारि जागासिनो क'क्राझाराव नोंथांमोननि जायगायाव बोरै जादों एसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बहुत